गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आंनि मिजिं नोंथांमोना अबं गसाइनि अननायाव गासिबो मोजाङैनो दं। आंबो दासान्दि अबं गसाइनि अननायाव मोजाङैनो दङ। आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे जाहैबाय साबायखर बावनाय। आङो गुवाहाटी मेट्र'नि बिसानि आफादगिरि जानानै दिनैनि बे साबायखर बावनायखौ नोंथांमोननिसिम हरनो नाजादों। आरो बे साबायखरखौ आं मानो बावदों आं नोंथांमोननो फोरमायनोसै। थांनाय 25 नभेम्बराव गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव बिसानि बानजायनायाव खुंफुंजानाय 6थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनियाव मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय नुजाथि फैनाय बिसानि सोद्रोमाफोरनिसिम आङो साबायखर बावहरदों। आं बिथांमोना गोसो मोदोम बिखा होना नुजाफैनायनि थाखाय आरो जाय बिथांमोना बे सेरेमनियाव पारफरमेन्स खालामदों बिथांमोननिसिमबो आङो गुवाहाटी मेट्र'नि आफादगिरि जानानै साबायखर बावहरदों। लोगोसे जाय लेंहरजानाय आलासिफ्रा जोंनि बे बड' सिने एवार्ड फांसनाव नुजाथि फैनानै जोंनि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामदों बिथांमोननिसिमबो आं साबायखर बावहरदों। लोगोसे बे सेरेमनिखौ खुंफुंनो थाखाय दाजानाय रिसेपसन कमिटिनि गासैबो सोद्रोमाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरदों। मानोना बिथांमोना गोसो मोदोम बिखा होनानै गावनि हाबाफोरखौ जालदाब दोननानै बेवहाय नाजाथाबनानै लोगोसे मोजाङै जाफुंसार होनायनि थाखाय आं बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरदों। आरो आं बयनिसिमबो साबसिन साबायखर बावनो नागिरदों जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ जोंनि बे बड' सिने एवार्ड फांसनाव रां अनसुंथाइ होनायनि थाखाय। बिथाङा जोंनो बे अनसुंथाइखौ होआब्ला जोङो बे बिसानि 6थि एवार्ड फांसनखौ एसेबां गाजा गोमजायै खुंफुंनो हानाय नङामोन। आरो गुवाहाटी बायदियाव बेखौ खुंनाया जोबोद गोब्राब जायो। आरो बिथाङा जोंखौ एसे आवगायनिख्रुइ एसे बारायनानै रां अनसुंथाइ होनायनि थाखायबो आङो बिथांनिसिम खुलुमनाय आरो साबायखर बावहरदों। आंनि मिजिं बिथाङा नेक्स्ट फैगौ बोसोरफ्रावबो बिदिनो होबाय थागोन। जाहाथे आरो दा जेसेबां होदों बिनिख्रुइ एसे बांसिन होयो। बिनि थाखायबो आङो बिसानि सोद्रोमा हिसाबै नोंथांनिसिम गंग्लाय खावलायहरनाय जाबाय। आरो जाय फंबाय बिनानावमोना बे 6थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनियाव बादायलायनानै बान्था मोनबाय। खायसेया फिल्म बरननायनि मोनदों, खायसेया एक्ट्रेसनि मोनदों, खायसेया एक्टरनि मोनदों, खायसेया शर्ट मुभिनि थाखाय मोनदों, खायसेया भिडिअ एलबामनि थाखाय मोनदों। बिथांमोन बयनिसिमबो आंनि अननायखौ बावहरनाय जाबाय। लोगोसे फिन आरोबाव फैगौ बोसोरफ्रावबो जाहाथे बिथांमोना बाहागो लायो, फिल्म हरो, शर्ट मुभि हरो, बिनि थाखायबो आङो आरज गाबखानानै दोननाय जाबाय। आरो जाय बिथांमोना बाहागो लानानै बान्था मोनासै बिथांमोनखौबो आङो गोसो सेफायनाङा होननानै खावलायहरदों। आरो फिन फैगौ बोसोराव बादायलायनो नाजा, एबारनिख्रुइ साबसिन बरननो नाजा, जाहाथे नोंथांमोनाबो बान्था मोनो। बे बेलायाव आं फंसे बुंखाना दोननोसै। जायफोर जुरि मेम्बारफ्रा बान्थाखौ होदों, बान्था मोननायफ्रा गोजोननाय मोनबाय। आरो जाय बान्था मोनासै बिथांमोना दुखु मोनदों। नाथाय नोंथांमोना साना जे सार्थ खालामनानै बे एवार्डफोरखौ होनाय जादों। बिथांमोनखौ जोङो दाब जिल्लानिफ्राय लाबोनाय जादों। मानोना मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बादायलायनाय फैयो नालाय। आरो बिथांमोना खुनु रोखोम बिब्दि
सार्थ बोनानै फिल्म नाया एबा एलबामफोरखौ नाया एबा भइसफोरखौ नाया। बिथांमोना गोसो गोरबोजों नायो, बयबो जाहाथे मोजां जायो, बयबो जाहाथे जाय मोननांगौ बेखौनो मोनथों। बिनि थाखाय आंनिब्ला बे बिजिरगिरिफोरा जेबो दाय गैया। जेब्ला नोंथाङा बे मासियाव जिरायगोन, बिजिरगिरिनि मासियाव, अब्ला नोंथाङाबो बुजिगोन जे नंगौ बिजिरगिरिनि जेबो दाय गैया। लोगोसे जाय बिथांमोना जोंनि हाबाफारिखौ नायनो फैनानै जोंनि फैसालिखौ आबुं खालामदों, बिनि थाखायबो आं बिथांमोननिसिम साबायखर बावहरदों। जाहाथे बिथांमोना फैगौ समफोराव जोंखौ बिदिनो हेफाजाब होयो आरो गासै हारिमु सिबियारि रायजो राजाफोरनिसिम आंनि गंग्लाय आरज, जोङो नोंथांमोननो बर' हारिनि हारिमुखौ दिन्थिनो नाजाबाय थागोन आरो बर' हारिमुखौ लाखिनो जुजिबाय थागोन। खालि नोंथांमोना जोंखौ एसे साहस हो, अननाय हो, जोंखौ जाहाथे गाज्रि मेगनजों नाया। बेनि थाखाय आङो बिसानि सासे सोद्रोमा जानानै बयनिसिमबो गंग्लायै खुलुमनाय बावहरनाय जाबाय आरो आंनि दिनैनि साबायखर बावनाय भिडिअखौ बेसेयावनो फोजोबनाय जाबाय। जै बर' हारिनि, जै बर' हारिमुनि।